खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे आं दंफैयो दिनै जों गामिनि लामायावनो जों गामिया रायजोनि खामानि लादों आरोना। दिनै लामायाव अबस्था गैला, एमएलए फ्राबो नायफिनला, ओंखायनो जों गामिया गाव गावनो आरोना खुद फैसा खांनानै मा होनो कालभार लाबोबाय आरोना। कालभार होननायबो नै लामायाव जायखौ नोंथांमोननो देखायगोन। उफाय गैया नै लोगोफोर, जों गामिनि रायजोफ्रा फैसा गारनानै कालभार बायनानै बाहायनो गोनां जादों दालांफोरखौ। जोंना एमएलए आबो नाया नालाय जों गामिनि लामाखौ। एमएलए फ्रानो नायसनबाया, लेंहरबानो थांथारो जोङो। नै एबार भट फैलायगोन। नै जोंना लांथिया दंफैयो सासे। लांथिया माबाफोर बुंगोन नामा? लांथिया माबाफोर बुंगोन? जादुआ बे दालांनि सायाव एसे बुंदोब्रा लांथियानो। देलाय बुंलाय, माबाफोर बुंलाय बे दालांनि सोमोन्दै, कालभार बायनाया। सोरबाफोर फैसा हरदों नामा कालभार बायनो? बिदि आरोना। बायना लाबाय आरोना। होमबाबो बांद्राय बोराय नङाथ' ना? बारा गोबाव जायाखै, मास मोनथामल' जानाय। $50,000 थांबाय। होमबाबोथ' जों बेयाव गंनैल'सो दंना, आरो बैथिं दंबायसो गामि गामि। नंगौना नोङो? नंगौथ' आरो बारायनानै एसे माने इनकाम जानाय बायदि जोंनिथिंबो इनकाम जाबा जायखिजाया गोजोननाय थाबाय। आरो लोगोफोर, जोंहा माखासेया माने दैसायाव अन्थाइ बाला लायबावदों आरोना। बिथांमोना ट्रेक्टरजों रोगागासिनो, दाबो मोनफैयाखै। खुद गावनि रायजोनि फैसा गारनानै बेयावबो जों अन्थाइ बाला रोगानानै बानायनानै लानो गोनां जादों आरोना। जायखिजाया
गावबागाव गामिनि लामा बानायनानै लायाबाबोथ' उफाय गैया नालाय मालायनि सायाव बेसे सोनारबावनो एमपिफोरनि खाथियाव खारथिंबाय थाबाबोथ' जोंहा जाया नालाय ओंखायनो जों गामिनि रायजोफ्रा गावबा गावनि लामा दालांफोरखौ बानायना लानो नाजादों आरोना driver godan lay ha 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 ulta sipsidingasini ieu